खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खौराङावनो दङ हाइलाकान्दियाव हिट एन्ड रानआ आसामनि पुलिस अफिसारनि जिउ खहा 53 नं माहारियारि राजालामायाव जानाय मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायाव सासे लाइमोन पुलिस अफिसारनि जिउ खहा जायो बे जाथाया फोरबोनि मोनायाव जानला-मोनला गारि सालायनायनि सायाव गोदानै जिंगा सिखांनाय सोमजिदों गोदान बोसोरनि सिगां मोनसे दुखुनांथाव हिट एन्ड रान जाब्रबथाया हाइलाकान्दी जिल्लानि पन्चग्रामाव आसामनि सासे पुलिस अफिसारनि जिउ फोजोबो जायनि जाहोनाव जायगानि सुबुं माहारि आरो पुलिस हानजाया सोमावग्लुंदों बे जाब्रबथाया मंगलबारनि हर गेजेराव NH 53आव पन्चग्राम धलाइसर बायपासजों जादों जाय ओनसोलाव गोबां हान्थामेलानि थाखाय मिथिजायो जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गोख्रैथिजों खारबाय थानाय गंसे लाक्जारि गारिया सेबब दत्तनि मटर साइकेलजों मोगा-मोगि सौग्रावदों जाब्रबथायनि उनाव गारिया मदद खालामनो थाद'नाय गैयाजासे जाथायथिलिनिफ्राय खारलाङो जायनि जाहोनाव पुलिस अफिसारा राजालामायाव गोब्राबै जोखोम जायो बिथांखौ जायगायावनो जखम जानायनि थाखाय जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जायो खौरां मोननायनि दान्दिसे उनावनो पुलिस अफिसारफोरा जाब्रबथाय जानाय जायगासिम थाङो आरो खहा जानाय मटर साइकेलखौ बोखांनो हायो उनाव गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो नाजानायनि उनावबो पुलिसआ दासिम बे जाब्रबथायाव लोब्बा थानाय लाक्जारि गारिखौ नागिरना दिहुननो हायाखै बे जाथायखौ लानानै केस होनाय जादों आरो पुलिसआ बे दुखुनांथाव हिट एन्ड रान जाथायनि थाखाय दायनिगिरि गारि आरो गारि सालायगिरि सानैनिबो सिनायथिखौ नायबिजिरगासिनो दं नैथि खौराङाव दङ बांलादेशआव गुबुन सासे हिन्दु सुबुंखौ गुलि गावनानै बुथारनाय ओनसोलनि लोगो हमजादों मयमनसिंहनि भालुका उपजिल्लानि सासे लोगोआ गुलि गावनानै 40 बोसोर बैसोनि बाजेन्द्र बिश्वास मुंनि सासे ओनसोल सोद्रोमाखौ बुथारो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला दायनिगिरि ओनसोल सोद्रोमा नमान मियाखौ हमनाय जादों रिपर्टआव फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया समबार 29 दिसेम्बर खालि मोनाबिलिनि 6:30 रिंगासो समाव उपजिल्लानि मेराबारि ओनसोलाव थानाय सुल्ताना स्वेटार्स लिमिटेड फेक्टरियाव जादों थैनाय ओनसोल सोद्रोमा बजेन्द्र बिश्वासआ सिलहट सदर महकुमानि सिङाव थानाय खादिरपुर गामिनि पवित्र बिश्वासनि फिसाज्लामोन दायनिगिरि नमान मियाया सुनामगन्ज जिल्लानि तहेरपुर पुलिस थानानि सिङाव थानाय बुनुचुरी बाजार ओनसोलनि लुत्फर रेहमाननि फिसाज्ला पुलिस आरो जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला सुल्ताना स्वेटार लिमिटेड फेक्टरियाव गासै 20 ओनसोल सोद्रोमाफोरजों डिउटियाव दंमोन जाथाय जानाय समाव ओनसोलनि सोद्रोमा नमान मिया आरो बजेन्द्र दास सानैजों जयै जिरायदोंमोन बे समावनो नमान मियानि आखायाव थानाय गुलि गावनायनि जाहोनाव बजेन्द्र दासआ आगसिनि फेन्दायाव गोब्राबै जोखोम जायो होनना रिपर्टआव बुंनाय जादों थामथि खौराङाव दङ केरालायाव उदखारि सानस्रिखौ अनलाइन फोसावनायनि दायाव आसामनि सासे सुबुंखौ हमनाय केराला पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला 25 बोसोर बैसोनि लाइमोना ससियेल मिडियायाव सोंखारिजाथाव कन्टेन्ट पोस्ट खालामदों आरो भारतनि बाहेरायाव सोमोन्दो दंमोन बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं पुलिसआ बुङो दि दायनिगिरिया फन कल आरो ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों बांलादेशजों लोगोसे गुबुन हादोरनि सोमोन्दोआव दंमोन रसिदुल इस्लाम मुंनि दायनिगिरिखौ गेजेर केरालानि कायपामंगलम पुलिस थानानि ओनसोलनिफ्राय हमनाय जादों पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला रसिदुलआ बे ओनसोलाव 2 बोसोरसो थाबोगासिनो दंमोन आरो हमजानाय समाव बियो मोनसे प्राइभेट फार्माव खामानि मावोमोन नायबिजिरगिरिफोरा बुंदों दि बिथाङा धोरोमारि घृणाखौ बांहोनो थाखाय अनलाइन कन्टेन्ट रानदों आरो उदखारि सानस्रिजों सोमोन्दो दंमोन पुलिसआ बेखौबो दाबि खालामदों दि बिथाङा पाकिस्ताननिफ्राय AK-47 राइफल बायनो नाजादोंमोन नाथाय मावख'आरिफोरा बेफोर दाबिफोरखौ रोखा खालामनो थाखाय आरोबाव फोरमान खालामनायनि गोनांथि दं होनना फोरमायदों ब्रैथि खौराङाव दङ आसामनि बारगेरिटायाव जौ लोंनानै गारि सालायग्रानि गारिया थाबायग्रा सुबुंफोरजों सौग्रावनानै 12 बोसोर बैसोनि गथ'साया जिउ खोमायो गोदान बोसोर फालिनायनि माखासे घन्टा सिगां मंगलबार 30 दिसेम्बरनि गेजेराव आसामनि गेजेर मार्गेरिटा सोहोराव जौ लोंनानै खारबाय थानाय गंसे गोख्रैथिजों खारनाय गारिया जाब्रबथायाव सासे 12 बोसोर बैसोनि हिन्जावसाया जिउ गोमायो आरो बिनि बिमाया गोब्राबै जोखोम जायो
बे जाब्रबथाया हिलभिउआव हरनि 9:30 रिंगासो समाव जायो जेब्ला गंसे गोख्रै खारनाय सुब डिजायारआ रिता थान्टी आरो बिथांनि फिसाजो निकिता थान्टीखौ लामायाव थाबायबाय थानाय समावनो सौग्रावो। खौरां मोननाय बादिब्ला सौग्रावनायनि उनाव गारिया कन्ट्रल खोमानानै लामा सेरनि इन्जुराव सौग्रावहैयो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला PB02DA1572 नम्बर थानाय गारिखौ जानला-मोनला सालायगासिनो दंमोन। बे जाब्रबथायाव गारियाव थानाय गोबां दावबायारिफोराबो जोखोम जायो। जायगानि सुबुंफोरा जोखोम जानाय सुबुंफोरखौ मार्गेरिटा FRU सिभिल हस्पिटालाव लानानै थाङो। डक्टरफोरा फोरमायनाय बादिब्ला फाहामथाय होनाय समाव जोखोम जानायनि जाहोनाव निकिता थान्टीया जिउ गोमायो, फारसेथिं बिमाया गोब्राब हालोदाव दं। जाब्रबथाय खालामनायनि दायनिगिरिफोरा हर्षित आरो आयुष सानैबो 18 बोसोर बैसोनि आरो तिनिसुकिया जिल्लानि मार्गेरिटानि थागिरि होननानै सिनायथिनाय जादों। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ मार्गेरिटा साहा बागानाव मोसौ सिखाव हमदों, सानै सुबुंखौ हमदों। तिनिसुकिया जिल्लानि 83थि मार्गेरिटा बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय मार्गेरिटा साहा बागानाव मोसौ खावनायनि जेंनाया थाद'नाय गैयै बांबोगासिनो दं। जायनि जाहोनाव ओनसोलनि थागिबि आरो साहा बागाननि खामानि मावग्राफोरनि गेजेराव जिंगासिनाया बांबोगासिनो दं। बावैसो सान सिगां मंगलबारनि मोनायाव जानाय मोनसे जाथायाव साहा बागाननि थागिबिफोरा मार्गेरिटा टी एस्टेटनि जुम लाइन ओनसोलाव सासे मोसौ सिखावखौ हमदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला साननि समाव शिवराज महानन्द आरो दीपक बहारी मुंनि मोसौ सिखावफोरा खोमसि जाखांनायनि उनाव खावनायनि थांखिजों साहा बागाननि सिङाव मोसौखौ खानानै दोनदों। थि खौरां मोननानै मोसौनि बिगोमा बाबुरामा सांग्रां जानानै गुबुन थागिरिफोरजों लोगोसे नेबाय थादोंमोन। जेब्ला साब्रै सन्देह गोनां मोसौ सिखावफोरा हर जाखांनायनि उनाव मोसौखौ लांनो नाजायो अब्ला सांग्रां जायगानि सुबुंफोरा बिसोरखौ होबथायो। फारसेथिं सानै दायनिगिरिफोरा थागिरिफोरजों हमजायो, गुबुन सानैया खारखोमानो हायो। उनाव हमजानाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ पुलिसनि आखायाव गथायनानै होयो आरो बिसोरखौ हमनानै आरोबाव नायबिजिरनो थाखाय मार्गेरिटा पुलिस थानासिम लांनाय जायो। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। फारसेथिं थागिबिफोरा साहा बागान ओनसोलफोराव मोसौ खावनायनि जेंनाया जाफ्लेबाय थानायखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लानो खावलायदों। द'थि खौराङाव दङ आसामाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। जादु टना खालामनायनि सन्देहआव बिसि फिसायखौ गोथाङै सावना होयो। गाग्लोबग्राफोरा गिबियाव बिसि फिसायखौ न'नि सिङावनो गोबौ हाथियारजों गाग्लोबदों आरो उनाव बे जायगायाव अर सावना होयो, जायनि जाहोनाव बिथांमोननि जिउ खहा जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया मंगलबारखालि कार्बि आंलंनि हावराघाट ओनसोलाव थानाय 1 नं बेलगुरि मुन्डा गामियाव जादों। जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ 43 बोसोर बैसोनि गार्डि बिरुवा आरो 33 बोसोर बैसोनि मीरा बिरुवा होनना सिनायथिनाय जादों। गाग्लोबग्राफोरा गिबियाव बिसि फिसायखौ न'नि सिङावनो गोबौ हाथियारजों गाग्लोबो आरो उनाव बे जायगायाव अर सावना होयो, जायनि जाहोनाव बिथांमोननि जिउ खहा जायो। जाथायनि दान्दिसे उनावनो पुलिसआ जाथायथिलियाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। गासैबो दायनिगिरिफोरखौ बिसोरनि आवथायाव लानाय जादों। सासे पुलिस खौरांगिरिया खौरां एजेन्सिखौ फोरमायदों दि जाय ओनसोलाव बे जाथाया जादों बे ओनसोलाव खोमसि फोथायनाया साग्लोबजानानै दं। सुबुंफोरा दासिमबो फोसावनायफोरनि सायाव फोथायनाय दं, जायनि थाखाय माखासे सुबुंफोरा दुखु खस्थ सहायनो गोनां जायो, मावख'गिरिया बुङो। बे जाथाया फिन खेबसेबाव आसाम हादराव दायना मैहुर खालामनायनि गिनायखौ सोमजिहोदों, जाय हादोरसायाव दायना मैहुर खालामनायनि हेंथायै जोबोद गोख्रों आयेन दं। आसाम दायना मैहुर होबथानाय आरो रैखाथि आयेनखौ हादोरसा सोरखारा 2015 मायथाइयाव थिसनदों। बे आयेननि गेजेरजों मानसिफोरखौ दायना होननानै सिनायथि होनानै बुथारनायनि थाखाय गोख्रों साजा आरो जरिमाना होनाय जादों। आसामाव दायना मैहुर खालामनाय जाथायाव 100निबो बांसिन थैनाय नुनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ आसाम गभर्नमेन्टआ गुसु बोथोरनि थाखाय 31 दिसेम्बरनिफ्राय 6 जानुवारिसिम फरायसालि बन्द फोसावदों। जोबोर गुसु बोथोर आरो खुवानि थाखाय आसामनि फरायसालिफोरा 31 दिसेम्बरनिफ्राय 6 जानुवारि 2020 सिम बन्द थागोन। सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुआ जिल्ला कमिसनारफोरखौ जायगानि थासारिखौ बिजिरनो आरो समथि खालामनाय एबा बन्द खालामनायनि सोमोन्दै गोनां थिरांथा लानो खावलायदों। भारतारि बोथोर बिगियान बिफाना सोलिबाय थानाय खुवा आरो बिदुङा खमायलांनो हागौखौ सिगांग्रो रादाब होदों।
आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ गावनि एक्स हेन्डेलाव बुंदों दि दानि जोबोद गुसु थासारिखौ नोजोर होनानै गासै जिल्ला कमिशनारफोरनो गावबा गावनि जिल्लानि थासारिखौ नायनानै आरो दुंहाव थासारिनि समाव सिगांग्रो फोसावनाय बिथोन बायदियै फरायसालिनि समखौ थि खालामनाय एबा फरायसालिखौ बन्द खालामनायनि थाखाय नांगौबादि थिरांथा लानो बिथोन होनाय जादों। मन्थ्रि बिथाङा बुङो दि बे बेलायाव जिल्ला कमिशनारफोरनो नांगौथार फोसावलाय होनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।